बेयो जों गुवाहाटीनिफ्राय रिटार्न फैबाय थानाय समाव बे भिडिअखौ बनायदोंमोन आरो जेबो इमान इम्पर्टेन्ट इमान नायनो गोनां बुस्थु खिथिया जास्ट मोनसे माने टटेलि भेज मोननाय आरो जेराव माने बेदर एसेबो मिक्स खालामा आरो पुरा माने टटेलि भेज आरो ना गासिबो जेनेबा भेजिटेरियान मानसिफोरनि थाखाय बिराद बेस्ट मोनसे हटेल होननांगोन आरो बे सांसारि बेखिनियाव थ' बेयाव हाबगोन थ' बेखौनो नोंथांमोनाबो मालाबाफोर गुवाहाटीयाव थाङोब्ला सांसारिनि जिथुनाखि आर्मि केम्पनि अपोजिटथिं दोङो थ' नोंथांमोनाबा हाबनो हागोन स' लोगोफोर बेनो हटेला आरो बै साइडथिं बेखायनो लामानि नै बै साइडथिं आर्मि केम्प दङ बै गेट नुनाय ओमफ्राय आर्मि केम्पनि नैबे लामा जिं दं आरो लामा सेरावनो नैबे हटेला थ' हटेल माने बारा गोबाव जायाखै मथा मथि बोसोरसेसो जादों खोमा खुलिनाय बिराद साफिसियेन्ट नेचारेल माबाफोर दङ उदारायन बे हटेलनि मुङा बरियानो टाबफोराव बिफां लाइफां दङ थ' नैबे हटेलनि अनार आरो जोंना लोगोफोरा नैबे जिरायना दङ आरो आङो बेनि जिथुनाखि डिजाइनफोरखौ नायदों आरो थ' गोबां मोजां नांदों जिथुनाखि सानि बे मा होनो गोजौनि जिथुनाखि फ्लर बिराद मोजां नांदों ओमफ्राय बेयावनो जों फट' मोननैसो लानायसै आरो जोंनो जानायफोरखौ होफैबाय नै बेफोरबायदिनो मामा खाके देखो कैसा है बहुत बढ़िया है मज़ा लगा गरम गरम है पूरा बढ़िया से बनाया तो उसके बाद सॉस भी दिया है 2 साइज का सॉस है जोंहा लोगोफोरा जानानै बिराद मोजां मोनदों थ' साहाजों लोगोसे बेखौ भेज पक'राखौ जों जाफाबाय आरो जोंहा लोगोफोरा जानानै बिराद सेटिसफाइ आरो बिराद मोजां नांदों आरो जोंनो 8 पिस होदों टटेल आरो गासैबो जोङो 100 रां लादों बेखौनो 8 पिसाव साहा कापसे ओमफ्राय आरो जोंनो बे पक'राजों माने मोननै रोखोमनि सस होदों मोनसेया जाबाय फालौनि आरो मोनसेया जाबाय टमेट'नि थ' नोंथांमोनाबो मालाबाफोर गुवाहाटीयाव फैयोब्ला बे हटेलाव हाबनो दाबाव थ' बिराद मोजां आरो टटेलि भेज जायफोर माने बेदर जाया बिथांमोननि थाखाय बरिया आरो माने थ' जोंनि लोगोफोराबो गासैबो सर्ट संगि बिथांमोना माने मिथिनायखाय हाबनायसै आरोना थ' नोंथांमोनाबो हाबनो हागोन गोजोन्थों